market stall Mondirgar khana jaga total stall tangai romani bonbona em stepra tabo gurudun ona thai tabo jaga tinta stall katalo jaga tangai rakha Mondirgar nukagar ganago khana salot bati thumung ni phiaba lukorok na tamo message rona musungnin bakhake mela তীর্থমুখ ডুম্বুর মেলা সংক্রান্তি হাংরা রে যতন জিনবরক যতন সেলিব্রেট খায় তা বুং নগ মেসেজ অবন তংনাই যত নাই তংনাই রন যারর মেলা ফাইনাই রন যত প্রিপারেশন जों खा गाहाम जोंनि তীর্থমুখ মন্দিরগার এলাকানি হইতে চিনি বখাতে আর গাহাম করকে ফাই সপাই যাতে বক যত গাহাম করকে নগদ থাঙै কাসক মারানি তৈ যাতে কোনো ধরনের মুসুগিয়া जों অমহাই যাতে অঘটন দক অবতের হইয়াতে অবনো চিনি মেসেজ তংনাই চিনি খাও চিনি প্রেয়ার তংনাই अच्छा mana no narko da sina ekle ko khai haji to wai itu mono bono budi ko ko itu da na ro da liya देखा वो करे बोल के तभी नहीं मिल रहा वो वक्त में रो सिटी ये ऊपर हम सुने भी वो सा गांव के फोटो ले खुले भी होगा विषय तो ये नहीं है क्या गाना है जब खा के तुमका आपका पूरा आगे बात होता ना Sa tinibo jaga norok abo hai market stall new opening khairokha kaini jaga mondirgar bai tithomuk जों पहिला mondirgar जों mondirgar kaitham stall oboni ulor tithomuk bo kaitham stall emhaine sine elaka arbo koma sam khaithai tobo MDC development fund ei पहिला MDC development fund bai जों tithomuk stall tago nong nukhna emhai mondirgar bo pura sat dalai khom bangla phung bayajak একদম মজবুরকে जों তাंजाक माहिनो ओ जागा तिनि ओ एलाका जों नायखाय तीर्थमुख हाय एलाका सारा बছর मेला हो मेला बरक फायो अनेक बरक एकदम कटर बरक फायो कक साइ थाफायो रायजोनि जतने सला कटर फायो तिनबो मेला नुनाय मेला टेम्परारि फायो मेला खायो थांगो बिनौलो हिकाय जों तामनो मोबाइल टावर से माया इलाका एमाहाय जैसे टूरिस्ट फायदे त्रिपुरानी जोट एरिया ने बरन और फायो जे इमा कैसा पिलग्रिमेज साइट
हिंदू रंगनि कैसा सिनि बर'नि बिसास खेमेनि जुग नि ओमफ्राय त्रिपुरानि फादानि फायो इभेन आलादा देशनि बर' फायो बांलादेशनि बर' फायो एमाखे मेला जमै दं बेसे एलाकानो जों डेभेलप माखायनाय अ एलाकानि न कारेन्ट गोबां जागा थाङो अ एलाकानो सिनि कारेन्ट करि बाक्सा जाता कम जा कारेन्ट करि दं एमाय मन्दिर गार एरिया दाबक नायदि पूरा तोय सामो दं तोय सागास दं सप्लेमपारा हाई एरिया मोबाइल टावर तो मानाने अनेक लामा हासाल कारेन्ट करि अ जागा सिनि कारेन्ट नंगौ अ दुम्बुरनि कारेन्ट अ दुम्बुर तो थैजामनि मेन कारेन्ट सोलोंनानै एलाकासे सिनि लोकल कारेन्ट करि एमाय जों तोय दंगो नों जने तोय गाहाम करि अथच जों तोय दं तोय सामो अबायनो जों फाइनाय साल वाटर ट्रिटमेंट प्लान्ट और तिथुमुक एरिया जोंनि मन्दिरगार पूरा एरिया मुगसुरी निउ गमती विलेज और जागा जत जागानो जाहाथे जों नोंनो दै गाहाम सोगोमानानै दै फाइनाय साल माहायनो और तिथुमुकबो ओमहाय मेला टाइम से मेला खायो थांलायो टेम्पोरारि खेखेवनिया लोकलनि बरं जाते जब अपरचुनिटी जाते एमप्लयमेन्ट होनानै दै जाते जों एलाकायाव माने जों इकोनॉमिक जों अपरचुनिटीज जों बर'नि बाय लोकल बाय जों सालामानो दै शुद्ध लोकल सिमिया पूरा राज्य से अब कैसा टूरिस्ट डेस्टिनेशन होनाय अपना जों वानसमनो फाइनाय साल जों पार्मानेंटनि बागै जों माखायनाय जों दायित्व लायनाय अ आमजों जों बाहाय डेभेलप खायनाय पोटेंशियल दङ तिथुमुक हाई दुम्बुर एरिया सारा त्रिपुरानि बायरे इभेन बांलादेश विदेशाव जत जा सिनि जागो जे तिथुमुक दुम्बुर एरिया वो जागा इमाहाय जों गोबां जागा नङ गया काशी इमाहाय गंगा गोबां जागा जो अबने हायके जों जुदि अ जागा सालामि दिसा हनकाय जोंनि लोकल डेभेलप होनाय जों अबने माबा संलायनाय जतनो हामबाय सर तिनी जेउ स्टल तिनी 6टा एबा 6टा टोटल 6टा स्टल मार्केट अब बाइखे रजगनाय लुकुरकनो लुकुरनो ओ इलाकाको जरा बिजनेस इंटरेस्टेड बरो बिजनेस खाने बाक्सा बरक दंगो दुकान लाया हायनो तालारे बेराय दं बक दुकान खाया बाक्सा बरक मानान सि मुसु दुकान माननाय बक दुकानो खायनाय जरा बिजनेस खायनाय बरो बिजनेस खाय सामानाय बिजनेस खाय कमाय उनाय आर बिनि लोगो लोगो बरक मुसु मानबो दंनो नाय एलाकानि बरकबो अरो दुकानो सफायखाय आगि तो जों अरो ता नुबा दुकान स्टल से गाहाम करि अमाहायके इंफ्रास्ट्राक्चर गाहाम करि ताबो जों सुरु कायथाम थायासो आरो तांनाय जोंनि जे लकेल दंनाय जोंनि अ एलाकानि जोंनि लकेलनो बागनाय जों निजे सिलेखाया जोंनि लकेलनि अकर दंनाय बकनो सबो बिजनेस इंटरेस्टेड बिजनेस सबो खायमानाय बहाय बरनो नाय बकनो बागनाय अ जगह कुनो कालार नाय जागला अ जगह बर' केमनि जाति गोष्ठी नाय जे बागजागला बिजनेस इंटरेस्टेड बनो रजानाय आगिरो तो हातिरो बहाय जाबो जोंनि रयसाबारि एलाका तिथुमुक मन्दिरगार गन्डा दैसा अमरपुर हिमै थाङो दाबोथ' एरिया जत जागानो बाजार